खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो भिडिअखौ स्टार्ट खालामनाय सिगां फंसे बाथ्रा बुंग्रोनि। जोंनि जि इउट्युबाव एक्चुअली आंनि जि अडियेन्सफोरा बा जोंनि बर' सुबुंफोरा मा सार्च खालामो बेखौ माने जोंनि इउट्युब स्टुडिअ होननाय मोनसे एप्लिकेसन दङ। बेयाव जों नुनो मोनो जे सोर मा सार्च खालामदो, जे बर'फोरा मा सार्च खालामदो, हारसाफोरा मा सार्च खालामदो, बा बयनिख्रुइ माने ट्रेन्डिं माखौ मानसिफोरा बांसिन माने सार्च खालामो भिडिअखौ। आरो बेखौ नुनानै आङो दिनै खोब आसरित मोनदों आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि बर' हारिया माखैजा दावगालांबाय दङ मिथिना मोनला। बांसिनानो इउट्युबाव बा गुगोलाव मा सार्च खालामो माने गाज्रि भिडिअ। आं नोंथांमोननो लाइभ खोन्थिना होनो हागौ जे नै मा सार्च खालामो होननानै, नाथाय आं लाइभ खोन्थियाखै, थेवबो नोंथांमोननो खोन्थाबाय। आरो आंबो माने बेखौ एसे फोरमान मोनबाय दोङो माबोरै आङो मोजां टपिक्स लानानै जेब्ला भिडिअ होयो बै टपिक्सखौ माने सुबुंफोरा नाया। आरो जेब्लानो अबेनिबा रेप केस अबेनिबा माने बेफोरबायदि जेराव माने जेबो नलेज मोना बैफोर भिडिअखौ सुबुंफोरा खोब माने जोबजासिम नायो। जायखिजाया थेवबो आङो आसा खालामो नोंथांमोना नायगोन होननानै, आरो दिनैबो बिदिनो आं मोजां मोनसे भिडिअ लाबोदों। नोंथांमोना जोबजासिम नाय। भिडिअआव नोंथांमोना बुजिनानै मोनगोन जोंनि जिबना माबायदि। एक्चुअलि न'खरसे मानसि बिसा बिमा बिफा गैयामोन आरो बिदा फं सानैल' दंमोन। आरो बै बिदाया एसे बेलेग टाइपनि आरो बै फंबाया एसे बेलेग टाइपनि। बिदाया जाबाय माने एसे अनजालु टाइपनि, माने मानसिफोरखौ हेल्प खालामो, निजेबो माने रावखौबो थगाया, जि मावो माने थार गोसोजों मावो, जेसेबां मोनो रांफोरखौ बेखौ खुनु मथै माने न'खरखौ सालायलांगासिनो दङ। नाथाय जों माने फंबाया पुरा अपोजिट। फंबाया जाबाय माने एकदम साब्रै साबासो गोसो थोनाय, जायखौबो थगायनाय, माने टटेलि अपोजिट बियो। नाथाय थेवबो नुनो मोनो जे फंबाया माने खोब थाबैनो धोनि जालांनो हमदो। थाखा फैसानि आंखाल गैया बा गारि गुरा सब दङ बेहा। नाथाय बिदाया इमान माने इसोरखौ सिबियो बा मानसिफोरखौ रावबो थगाया, जि मावनानै मोनो बेजों जि माने बिनाव आखायाव थाइसे थाइनै थालांबा बेखौबो माने सोरखौबा हेल्प खालामो बियो। सानसेखालि ओरैबायदि जायो जे बिदाया मोना मोना थाबायबोबायदोंमोन लामा लामा, आरो थाबायबोबाय थानायाव गाजाल गंसेया बिनि सेन्डालखौ माने सुफ्लंनानै बिनि आथिङाव हाबहैनायसै बै गाजाला। आरो हाबनायाव बियो माने ओरैबायदि साबाय, बियो मा खालामनो मा मानो, थेवबो बै गाजालखौ बहननानै माने लेंग्रा लेंग्रा फैनानै खुनु मथै न' मोनफैयो। आरो न' मोनफैनानै बियो खोब माने दै लोंनो दै गाङो बियो। आरो दै गांनायाव बियो खोब सेस्था खालामो, जे नाजायो बियो दै गिलाससे लाबोनो थाखाय, नाथाय बियो सानायनि खुन्दुआव गिलाससे दैखौनो लाबोनानै लोंफैनो हायासै। बिनि उनाव दसे उनाव बै फंबाया फैयो, आरो फंबायखौ फैनाय नुनानै बियो फंबायखौ बुङो जे दै गिलाससे आंनो लाबोनानै होफैथ'नाय। फंबायाबो दै गिलाससे लाबोना होफैयो। नाथाय खालि मोनसे बै फंबायनि मोखाङाव नायनानै मिथिनो मोनो जे बेलेग खुसि मोनसे मिनिस्लु मिनिस्लु जाबाय दोङो। आरो बिनि उनाव बे बिदाया सोंबाय मा खोन्था मा बाथ्रा, दिनैलाय खोब माने खुसियाव दोङो बायदि मोनदों सं नुनानै। बिदि बुंनायाव बै फंबाया बुंबाय जे आं दिनै फैबाय थानायाव लामायाव नै सनानि सेनखौ मोनदों, आरो नोंमारगौ सनानि सेन मार। आरो बिदि जानायाव बै फंबाया बिदाखौ बुङो, नाय नोङो इमान मानसिफोरखौ हेल्प खालामो, एख' रावखौबो थगाया, माने जायनाव जि खामानि मावो खोब माने गोसो होनानै मावो, नाथाय आं नोंनिख्रुइ एकदम माने टटेलि उल्था। आरो बिनि फिथाइखौ नों मोनो बै गाजाल आरो आं मोनो सनानि सेन। अब्ला सोर मोजां जाखो, आं मोजां ना नों मोजां? नाथाय बिदाया बै समावबो माने फंबायखौ बुङो, नङा नङा, आंनो मोजां, आंनो थिग लामायाव दोङो, नों जि लामाखौ लादो बे लामाया माने मोजां नङा होननानै।
अब्ला सानैबो दसे बिदिनो आं मोजां नों मोजां बिदिनो थांबाय थांनायनि उनाव सानैबो बुंबाय नङा नङा माबा मोनसेथ' गोरोन्थि जाबाय दोङो थ' जोंहा सासे माने आखाइ नायग्रा बिसोरनि खाथियाव सासे मानसि दंमोन गोजान गोजाननिफ्राय बिनाव माने आखाइ नायजानो फैयो आरो बियो माने एकदम थिग बाथ्राखौनो बुङो मानसिफोरा फोरमान मोनो आरो बिनाव नायनानै बेनिखायनो बिसोर सानैबो थिग खालामबाय जे आच्छा जागोन अब्ला गाबोन फुङाव जों सानैबो थांगोन थांनानै जोङो सानैनिबो आखाइखौ नायजाहैनांगोन मा खोन्था मा बाथ्रा मानो आंजों बिदि जाबाय दङ आरो बिदि बुंनानै सानैबो उन्दुनानै थानायसै आरो अखानायै फुङावनो बै आखाइ नायग्रानाव बिनाव थांनायसै जौतिसि आरो बिनाव थांनानै जेब्ला फार्स्टआव बिदाया आखाइखौ खोन्थिबाय आखाइखौ खोन्थिनायाव बै जौतिसिया खाफालाव हमनायसै जे नोंथ' थैनो गोनां मानसि हिसाबाव नों थैनांगौमोन नाथाय माबोरै बिदि जाखो आरो बिदि बुंनायाव बै जौतिसिया बिनि उनाव बै फंबायनि आखाइखौ नायबाय फंबायनि आखाइखौ नायनायाव फंबायखौ बुंबाय नोंथ' दा बायदियाव मिनिस्टार जानांगौमोन आरो बिदि बुंनायाव सानैबो खोब मिनिबाय आरो मिनिनानै सानैबो बुंबाय मा बुंदों नोंथाङा आङो नोंथांनि सिगाङावनो जनानै दोङो आंनि आखाइखौ नायबाय नोंथाङा बुंबाय आं थैनांगौमोन आरो बे जोंहा फंबाया बियो गावनि जि फिसा बिजनेस मोनसे मावनानै दोंबाय दोङो बेखौ नोंथाङा बुंदो जे मिनिस्टार जानांगौमोन दा बायदियाव अब्ला मोनसे खोब इन्टारेस्टिं बाथ्रा नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ इन्टारेस्टिं बाथ्राया ओरैबायदि जाहैयो उनाव बै जौतिसिया माने सानैनावबो सोंबाय आच्छा नोंसोरो जिबनाव उन्दैनिफ्राय दासिम देरबोबाय सोर माबायदि सलायो बिदि बुंनायाव बिदाया बुंबाय जे आं ओरै थोरै खामानि मावनानै जायो रावखौबो दिनैसिम थगायफेराखै रावखौबो दिनैसिम माने दुखु होफेराखै आङो हागोबा सुबुंफोरखौ हेल्पसो खालामो आरो थिग बिदिनो फंबायाबो बुंबाय जे आं ओरै थोरै आं जानला मानला आं रावखौबो बेफोरखौ मानिया आङो जेरै मोनो ओरैनो माने रांफोरखौ खामायो आरो बिदि बुंनायाव बै जौतिसिया बुंबाय इसो कारना नोंदि एमान दिन एमान मोजाङै सलायबोदो एमान मोजाङै मानसिफोरखौ हेल्प खालामदो बिनि थाखाय नोङो थैयागारा दोङो नोंनो एखान्थ' बै फिसा गाजालनि बिखोखौल' नों मोनदो नङाबा नोङो दिनै बे दुनियायाव थानाय नङामोन आरो थिग बिदिनो बै फंबायखौबो बुंबाय नों दिनै एक्सुवेलि मिनिस्टार जासिगौमोन नाथाय नों बिदि थगाय थसि जानायखायनो बिदि फ्रड खामानि मावनायखायनो नोङो फिसा सेन मोनसेजोंनो नोंखौ इसोरा माने सन्तुष्ट खालामदों अब्ला साननानै नाय नोंथांमोन जोङो एक्सुवेलि जों जि खामानि मावलांबाय दोङो बै खामानिनि फिथाइखौनो जोङो मोनफिनो दा जोङो जि मावदो बेखौ हमना ला खै बोसोरसे उनाव मोनगोन नोंथाङा जुदि दा मोजां खामानि मावबाय दोङोबा उनाव मोजां फिथाइ मोनगोन आरो दा जुदि नोंथाङा गाज्रि खामानि मावबाय दोङोबा नोंथाङा गाज्रि फिथाइ मोनगोन आरो बेयाव बिमा सासेनिफ्राय जोनोम जाबाबो बेयाव माने जेबो रिलेसन गैया नोंथांनि निजेसो खोथा नोंथाङा निजेया मा खामानि मावबाय दोङो जायखिजाया आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों नायनानै भिडिअखौ लाइक मोनसे खालामना हो जुदि मोजां मोनदोंबाथाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।